दिनै आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माजों गुवाहाटीनि खुलुमबाय नोंथांमोननिसिम आंनि बे मोनाबिलि समाव गासिखौबो बरायनो अननायजों जासिहरग्रोनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दङ। स' आंबो दासान्दि इसोरनि उनाव मोजाङै दङ। स' लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअसखौ जोबजासिम नायलांगोनखौ आं आसा खालामबाय। स' बिदिब्ला नोंथांमोनाथ' आंनि थाम्बनेइलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ। स' दिनैनि मेन टपिकआनो जाहैबाय दिनै आसामनि चिफ मिनिस्टारजों absu आरो एक्स ndfb जथायै डियार नाब्ला सार आरो गुबुन गुबुन दावहारु बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय सावरायदों होननानै खौरां मोननाय जादों। मिजिंथियो बिथाङा उदां अख्राङाव थाबैनो फैनो हाथों। आं बेखौनो आरज गाबो आरोना नोंथांमोननिसिम आंबो आरज गाबो। स' मानोना बिथाङा बर' हारिखौ गोबां रैखाथि होदों। गोग्लैसोना थानाय बर' हारिनि थाखाय हाबा मावदों। बिथाङा गोग्लैसोना थानाय बर' हारिखौ होबथादों। जौ जुवाजों गब'नानै थानायखौ होबथादों। गुबुन हारिजों गादबजानाय नासयजानाय बिनि सायाव गोख्रोङै दावहा नांदोंमोन आरोना। स' बिनिखायनो बिफोरबादि दैदेनगिरिखौ जोंनि गेजेराव थानांगौखौ गोनांथि आरोना। स' नोंथांमोनाबो बे कमेन्ट बक्सआव मा हरनो सानो। स' आंनि बेखिनिफ्राय आंनि खावलायनाय। स' नोंथांमोना खौरां बिजोङाव होनानै होनाय निउसखौ आं मोनदों आरोना। स' नोंथांमोना बेनि भिडिअनि गेजेरजों नायलांबानो जाबाय जोबजासिम। लोगोसेनो हायोबा शेयार खालामनानै हो मोजां मोनदोंब्ला। स' सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंबा लोगोसे साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बिदिबा मा फोरमायदों निउसाव नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। आं होना होनोसै बिदिबा नायदो। दिनै आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माजों गुवाहाटीनि ब्रह्मपुत्र आलासि न'आव 12:30 रिंगायाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउनाइटेड फराम अफ एक्स ndfb जों मोनसे गोनांथार सावराय जथुम जानानै थाङो। बे गोनांथार सावरायनायाव ndfbनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि आरो साबा सेन्ट्रेल जेलाव थानाय लोगोसे सा 56 ndfb रेहाय होनाय आरो बारग' ndfbफोरनि NIA केस नांनायफोरखौ आसामनि गिबि मन्त्रिजों थख'यै सावरायनाय जायो। बारग' ndfbनि हाइनास आरो नन लाइनास मोननो थांनाय आद्रा रिहेबिलिटेसनफोरखौ मोनफुंनायफोरखौ सावरायनाय जायो। बे सावरायलायनायनि गेजेरजों गिबि मन्त्रिया CBI आरो NIA फोरनिसिम रिक्वेस्ट खालामो बिथांमोननि दिन्दां जाना थानाय केसफोरखौ कनसिडार खालामना होनो। बे सावरायनायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय मोनसे हानजा आरो इउनाइटेड फराम अफ एक्स ndfbनि गाहाय नेतानि दानसोरां नार्जारिनि मोनसे हानजाया बाहागो लायो। लोगोसे सावराय जथुमावनो अनजालि दैमारि आरो MLA जयन्त बसुमतारियाबो